Oh, be bauna ni kala muna kang skulai karang li. Bang. Oi, Fungbai. Ang kinjang ni bersinai na hagen na. Jamba nama nung kiat nai na bunga. Kalau kasi kita. Nonga Fungbai ma bang, ang ni muna sunai tindem nang nungku. Oh, bedi bunga nung, dini sepijung nama. Jengni jaygao goदान nama nung. Ang baik dimok sepijung. फंबायखौथ' नायनानै मोखाङाव बिसासनि बायदि नांखायो माथो। औ बिदि बुंना थेंक इउ। फंबायखौथ' आं सिखावबाय सानना नांखायाखै। गाजा मारा डायलगखौ बाहायना जल्दि थाङा आरो जल्दि फै आंनि बाहायनाया। जागोन फंबाय जागोन नै आंबो जानफैदो। ओइ दखानि आं गय बुनाया ब्रो आं गय बियाखैना पार्टिसि बिदों। फंबाय बेहायनो पार्टिबो दं गयबो दं। आं गय दंखायो आंना र' आंना गय दंखायो। मा खबरलै आदा? दङ दे बन्द'नि नारा नाथा दं। बेनोथ' दा बन्द'आनो जागारदो। फंबाय बिराद मोजां मोनबायलै साबायखर नेना होनायनि थाखाय। आं साबायखर नेबाय हायाखै आंनियाव आंहाबो हासिं ओंखारदो दसे आंनि मुलाखौ नायथ' आंबो हासिना फैगोन नै। जागोन दे बराबर आं मोनगोन दे। Cici mau buat apa? Gosanya gimana mana? Ani mau nela? Bendung mata. Salat kok kena lang biang ni muna ko. Sini ya nak, ni muna nasi ni muna thai. Biba malat tu dah ba? Tu kena kalang ni salat. Kena lah tu, mana? Je buat ni biar mata. Tuh, dia muna kena lang. Ini muna kena lang. Macam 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 kuih bera dukan orang lain. Nolai suna, ang bayi थांनायाव आंनिनो होदोंमोन मानसि सासेखौ सिनायबो मोना बे आंखौ टकायना लानासो थांगारबाय। गोख्रै लायनानै फै नङाबाथाय बे न' ओंखाम गैया नोंहा बेखौ हले मिथिखा। मानसिखौलाय नागिरदोंमोनलै सना मानसियालाय बहानि सिनायबो मोना लानासो थांगारबाय दालाय बोरै मोननांगौ जाखो सना। आं बेफोरखौ जेबो मिथिया ओंखारलां बे जलंगाखौ लाबोनो हायाबा। Kau nak galang baik pula. Kau mudah cuci jalan baik pula. Besetan menang. Jangan cuci kau pulang. Ani ni jawab betul. Aku cukari. Jangan lelaki aku cukila. Aku lewat kau bau le.
Beda kayak ini sih. Aku tidak uji.